खुलिलाय खुलि माथो खुलिबो जायालै दाय एसेबां दहायनिफ्रायनो नाजागासिनो गैयालै हाया दाय खामनायसै आरो हाय हालालै बेखौ थालाखौ माबानो बुख'नो हाला आं माथो खुलि जाथारा दाय बाद दे बेलेग नागिरनोसै बेलेग मोनबाय बायगोन खोमा मायबाफोर बुस्थु बे अमाखौथ' मोनला अमा बोरमाखौ बिल्डिं न'खिं थांनि र' मायबाफोर मोनबाय बायगोन खोमा बिबारिया हारसिंनो उन्दुबायना उन्दुआखैबा मिन्थिया दिनै खेबसे खबर लानाय हेलौ आब' मा खालामदों उन्दुबाय नामा इयो उन्दुआखै र' उन्दुथ'वाखै नै दासो उन्दुनो नागिरदों ओमफ्राय नोंसोरलाय जोंफोरबो जाखां लोंखां उन्दुनो नागिरदों र' बिबारि मा ओंख्रि जाखोलै हारसिंनो ओंख्रियाना ओंख्रि माने जेबो ओंख्रि सङासै आं आब' आलु एवना जादों ओमफ्राय दाउदै एसे एवना जादों ओमफ्राय ना गोरान बाथोन देना जादों दाउदै एसे दै एसे माने दे उन्दुदो हारसिं जाबाय आरो नोंहा जेबो नङालै आब' ओमफ्राय मादै मोना उन्दुबाय नामा बिसोर सानैया उन्दुबाय र' बिसोरो आइजों सनाथि आगैजों थागोन ओमफ्राय जोंफोरो मोस्रोन आगै टिल्लु आगै आं थागोन दे ओमफ्राय नोंसालाय माथो ओंख्रि जाखो मा जाखो बिसोरनो गैया जेबो गैया दालि ओमफ्राय बयलार एसे एवदों ओमफ्राय पटल एसे एवदों गैया ओमफ्राय जेबो गैया बिनो बा दालि दङनो बयलारबो दंबावो ओमफ्राय पटलबो दंबावो ओमफ्राय जेबो गैयानो जात जातसै आब'आबो इस ओमफ्राय अनजालु गुमैया फन हराखै गैया फन हराखै बियो मानोबा दिनै सानसेयाव हराखै ओमफ्राय आं हरबाबो रिसिभ खालामाखै माने मैया खर' सानाय बुंदोंमोन मानसिया दिनै बांद्रायसो जाबाय नायबा दा फन हराबो रिसिभ खालामा गावगायाबो हरा बेस्थ' खोना ओं बेनोथ' खोना ओमफ्राय आब' तुनथ्रा आरो नानिखौ मोजाङै ताला मारिना दोनदोंना दोनदों दे नों आरो मानसिया बावगारोबो ना बेनिखायनो सोंदों आङो बावाखै दे मोजाङै ताला मारिना दोनदों दे होनबा लाखिथ'नोसै उन्दुनोसै जोंफोरबो दे ओमफ्राय गाबोन फुङावनो फै दे हारसिंनो थानो सुखुथाराखै बेदिनोबो दे जागोन दे गाबोन फुङावनो थांगोन दे गाबोन ओंखाम जाखांनानै हेंगार हरगोन दे जागोन दे होनबा लाखिथ'नोसै आब' दे हारसिंनो दसेसो मोनाखै बे मोनदोंनो हारसिं बोरैबा मोनथारो न' आब' हारसिं थानो सुखुथारा दे नोंसोर साथामा बेयावनो उन्दुदो जागोन दे मादै नोङो दाबो उन्दुआखै आंलाय उन्दुलांबायसो सानदोंमोन उन्दुलांथ'वाखै र' आङो नोंसोरखौसो खबर लानो फैदों आइ सनाथिया मालाय उन्दुलांबायानो ओमफ्राय मा बिबारिखौ फन खालामाखै नै दानि बावसो खालामखांबाय मा उन्दुबायनो दासो उन्दुनो नागिरदोंनो बिबो हारसिंनो माबा जाखो मालाय आलु एवदोंनो ओमफ्राय दाउदै एवदोंनो ओमफ्राय आरो ना गोरान बाथोन देदोंनो मालाय बिनासो हामसोदोंहाय हारसिंनो बेसेबा लांदां दसेसो मोनदोंनो हा मोनगोनथ' आरो हारसिंनो रावबो गैया एसेबां गिदिर न'आव दे नोंसोराबो उन्दुदो आंहाबो उन्दुनोसै दे मादै उन्दुयै थां सनाथियाबो उन्दुलांबायानो बा औहाय मालाय दहायनो उन्दुलांदों उन्दुनाय लोगो लोगोनो दसेनो उन्दुलाङो गथ'आ उन्दुनायाव मोजांथार मालाय दसेनो उन्दुलाङो दे उन्दुदो नोंसोराबो थांसै आं माथो दाबो उन्दुनो ओंखारला आङो आयौ माथो 11:30 मानि जाबाय ओमफ्राय आंखौ मानो उन्दुनो ओंखाराखै मालाय मोस्रोम मोना लाइमोनाबो मोना नुगासो मोनलाय लांबाय खोना आंलाय हारसिंखाय थाब उन्दुगोन सानदोंमोन माथो उन्दुखौनो ओंखारला दाबो गोलाव जानानै मेगन मिसिना थांसै मानो दाबो उन्दुनो ओंखारला मालाबा बिदिनो जायो आङो दिनै आरो हारसिंखाय बांद्राय उन्दुनो ओंखाराखै आयौ आंलाय माथो दहाय बानलु गोरान देनानै मिक्सारखौनो लाबासैलै न'आव दालाय मा जाबा नांगौ जाखो देनाय नङाबा आङो लायनि खोना र' लायनो माने माथो हरबो जाथारबाय बाहेराव थांनाया मोजां जागोन ना बिबो हारसिं आंबो जाम्बि रखमलै मानो एसेबां बावगारसुलि आङो लायनोसै खोनालै आं नाङा दे जेबो नङा दे बाहेराव थाबाबो अखाथ' सिजानाय नङाना आं माबायावसो दोनदों ओरैनोबाबो आगसालावसो दोनदों थाथो दे एसेबां हराव आरो अबाव हारसिं ओंखारनो बाहेराव माथो सैमाबो सोंसोदों बेफोरबायदि सैमा सोंबानोथ' आङो बाहेराव ओंखारनो गियो दालाय माथो खालामबावनो आरो उन्दुनोबो ओंखारला
मबाइलखौबो बेसां नायबाय थानो फोजोंसाराबो उन्दुबाय ओरैनोबा बिबो 11-12 थायो दिनैबा नै 10 बाजियावनो उन्दुनो ओंखारदोंनो उन्दुबाय आंलाय रायज्लायबाय थानोसो सानदोंमोन दिनै मबाइलखौबो नायबाय थानो हाया आङो मेगनखौनो बोरैबा बोना लांजोबो माथो खालामबावनो आरो उन्दुबो लांला मबाइलखौनो दसे नायनोसै खोनादों मा दुदुदादा बुंदोंलै मायो आयु माबा सेलफोरसो फैदों ना मोदायसो फैगोन ना सिखावफोरसो फैगोन आं गिनायसो मोनसोबायलै आंहासो बाहेरायाव थांनो ओंखारबावदोंमोन मोजाङानो जादों बे बाहेरायाव थाङिया थांगोन थखन लामना दोनखादोंल' सोरबाफोर जुदि फैमारदों होजागोन आंजों आसलथे माया धुक धुक थाग्दा बुंदों एबार गैया माथो एबार खोनायाखै हाय जेबो नङा खोनादे मायबाफोर सिरिलाबायदों खोना थिंफोराव आंबो बेखौनो हाय मोजाङै उन्दुना थानोसै आं जि थि खावख्लबनानै ओरैनो मानसिया उन्दुलाङाखै बिनि सायाव आरो मा थुक थुक थाग्दा गिनायबो मोनलायलाङो आङो मबाइल सबाइल नायनानै आङो उन्दुना थानोसै आं बिखाखौसो दुब दुब मोनबाय आङो माया बिदि आवाज होमारदों दलरनो उन्दुना थानोसै आं उन्दुनोबो इसेबो ओंखाराखै हे भगबान उन्दुनो ओंखारदो मानो उन्दुनो ओंखारला गेला माथो जेबो गैयालै गारिफोरखौ बबाव दोनदों स्कुटिखौ मोननायबाबो जागौमोनलै साला माथो जेरावबो जेबो गैयालै गासैखौबो मा न' सिङावनो सोना लाजोबो ना मायो दा आंलाय माखौ खावनांगौ जाखो ओरैनो फैगारनाय जाबाय माथो आंना अमाखौबो मोनदिया दाय बोरमाखौबो मोनदियाहाय थै हाय एसेबां धोनि मानसि जानानै न' सिङाव सोजोबना लाजोबो नालाय गोमाजानो गिसि खोनालै दे गारिफोरखौ न' सिङाव सोना दोनबाय दे बै बोरमा अमाफोरखौलाय मानो न' सिङाव सोनानै थाला मारिना दोननांगौ थै गेला सान्स मोननायावनो फैदोंमोन रावबो गैयैखाय दरजा सरजा बुखावनानै हाबगोन दे रखरा दरजाबो बुखावनो हाया दानो बै बिबारि बान्देरा गाख्रबा मानसिफोरा जमा जाबा आरो हागारनांगोन ना थेवब्लाबो मायबाफोर मोनसेबाबो मोननायबा हामगौमोनलै गासैखौबो न' सिङावनो सोना लाजोबोबा दाउ अमा बोरमा मोसौ थै बेलाय माथो धोनि मानसिफोरा लाइनाव माबा फिथा देग्रा मा होनो बेफोरखौ फिथाइ सामथाइ देग्रा जुस बानायग्रा मस्ला मस्लि देग्रा मायबा नामोन र' माबा मिक्सार जेन्डारसो माथो जियानो जादोला मिक्सार जेन्डारखौथ' मोनबायना अमाखौ मोना होमबाबो बा खमसे खम 8,000-10,000 खोना बे जुस दिहुनग्रा मस्ला मस्लि देग्राया मोजाङानो जाबाय दे रखर आंहा न'आव सानफ्रोमबो बानलु बाथोन खांख्राइ बाथोन ना गोरान बाथोन गांजेमा बाथोन दै सानफ्रोमबो जाबाय थानो हासिगोन बै गिलासनि बाथोनखौ जाबाय थानो बासोबाय आं साला इसिबां खस्थ' टक देबाय थानांगौ बे मिसिङावबा बा खेबसे सुइचखौ थुना होबानो गाबनानै मिहि जाजोबो माथो वाव सलिड माल मोजाङानो जाबाय दे रखरा ओरैनोबा न'आव थफियानो गैया गिलासावसो देबाय थायोमोन दा डाइरेक्ट मिसिङाव वाव खम गोथाव जागोन ना मिसिंनि बाथोना आरोथ' मागोआव बा दिंखि देयाबाबो जासिगोन दिंखियाव बे मिसिङावनो जासिगोन गासिबो थुदे लांनोसै दानिया मोनबाय दे केला I love you मिक्सार जेन्डार आंलाय सानदोंमोन ओरैनो फैगारगारनायसो जादों होननानै नाथाय बे मिक्सार जेन्डारखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आं थांसैसो दानिया सनसबित अमा समा नांला आंनो बेनो जागोन आयु
बेसेबा सानजौथारबाय माथो मैया हराव मोजाङै उन्दुलाङाखैमोन ना बेनिखायनो गोबाव जाबाय सिखारनायाव आयु तुनत्राया खम उखैबाय आरो नानियाबो माने हराव उन्दुलाङाखैमोन नालाय बेनिखायनो फुङावसो उन्दुलांदों आं माबाफोरावसो उन्दुलांदों आं मैया 3:30 उन्दुलांदों हरावबा मा तक तक गाबदोंमोन बेसेबा गिनाय मोनदोंमोन आं बेनिखायनो उन्दुलाङाखैमोन आं मैया टाइमा खैथा जाखो आयु 8:30 जाबाय माथो माला 8:30 जालांखो आयु जेबो फात्ताखौनो मोनदिया आङो तुनत्रानो आदार होनोसैलै फुङावनो जायो बेसेरा फुंनि 6 बाजियावनो सिखारनानै सानफ्रोमबो आदार होयो बिनो तुनत्रानो आदार होखांनानै ओमफ्राय नानिखौबो दोनदार होनोसै आं मिक्सारा अबाव थांखो आंथ' मैया बानलु गोरान देनानै बेयावनो दोनदोंमोन मिक्सारखौ अबाव थांखो मिक्सारालाय बेयावनो दोनथारदोंमोनलै आङो मैया लांनोबो बावदोंमोन आङो ओमफ्राय बेयाव थानाय मिक्सारा अबाव थांखो आयु आसुरितसो ना मैया थक थक खोनानाया ना सिखावसो फैदोंमोनलै नंमारगौ दे सिखावानो फैमारदोंमोन नङाबा अबाव थांनो दोननाय बे मिक्सारा बे मिक्सार ग्राइन्डारनियाथ' आथिंबो गैया जिउबो गैया आरो न'आवबो आंनि अनगा रावबो मानसि गैखाया बेखिनियावनो दोनथारदोंमन आङो मा सिखाव फैलायनाय जालायखोलै आरो आं गिनायसो मोनसिबायलै आंदि मैया बाहेरायाव ओंखारनो नागिरदोंमोन मिक्सारखौ लांनो होननानै मा जागौमोन सिखावलाय माथो आंखौ बुथारना गालांगौमोनलै आयु आं भगबानासो बासानाय रखम जादों नङाबाथ' आं मैया बाहेरायावनो ओंखारनो नागिरदोंमोन बेनिखायनोथ' मैया सैमाबो सोंसोदों सैमायाथ' ओरैनो सोंखाया मैयासो बिराद सोंदोंमोन सैमायाबो नङाबा ओरैनो सैमायानो सोंथाराखैमोन आयु आं दिनैनिफ्राय हारसिं थालालै आं गिनाय मोनजोबबाय मोस्रोमोनखौ दिनै फैनो होथारनांगोन अबावबा लाइमोन आब'मोना बिसोरखौ लाखिबावगोनलै थानो होनो हाया बिसोरखौ दानो लिंगोन आं मोदाय भुत बेफोरखौ बारा गिनाय मोना आङो नाथाय सिखाव आरो गुन्दा होनबाथाय मार गिनाय मोनखायो आङो माने मानसिखौसो बांद्राय गिनाय मोनो आङो बे बुहुमाव बिराद गाज्रि मानसि दङ बिराद गिनांगौलै आयु तुनत्रानो आदार हैनो होनाया दसे थानानै हैगोन र' सिगाङावनो मोस्रोमोनखौ फन खालामनानै लिंहरनि आं बिखाखौ दासो बिराद दुब मोनफिनबावबाय आं मैयानिख्रुइबो मैयाथ' आं ओरैनो मायबाफोर सिरिनाय रखम मोनदोंमोन आङो माबा फिथाइ सामथाइफोर नाथाय दा दिनै मिक्सारा गोमानायखाय बिराद गिनाय मोनसिनबाय आं हेलौ मोस्रोम